आइला अखाया डेन्जार हाथारबायलै ओइ सन्तला गारिखौ एसे नायनानै सलायलै अखा बोथोराव बांद्राय स्पिड सलायजायालै सन्तला भाइ आइजों लारिनिसिम थाब सहैनायखौसो नाजादोंलै आं थैखौ मोनाबा आइजों लारिखौ लाखिनो हानाय नङानो बेनिखायनो दाब्रायदों आं बेनोथ' जाबायलै जोंलारिया बोरै बिदि जानो मोनखो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जाबाय नङाना सार हनै लामाया बायबाय खोमा मा जाबावनांगौ जाखो सन्तला गारिखौ लाखि आइला माथो जेथिंबो दै जाजोब्बायलै दलङाबो बायबायसो माथो गसाइ मा जाबावनांगौ जाखोब्रा आइजों लारिनिसिमलाय माला सहैनांगौ जाखोब्रा गारि लांजागोन ना लांजायालै गारि लांजानो हानाय नङालै दैया बाराद्राय जादों नुवाखै गारि लांनांगौबा दा गारियासो जब' जाजोबगोन दा मा खालामबावनांगौ जाखोब्रा ओइ अमाराजा एमएलए नोंनि लामा बानायनाया दैयासो खुरजोब्बाय मा जानांगौ जाखो जोंफोरा थानो जायगायानो गैला बहा थानांगौ जाखो ना नोंसानि न'आव दोनगोन मा मोनखो नोंनो भट होनानै दैबानासो जाजोब्बाय माथो आइला दैबाना जानायजों आंजों मा सोमोन्दो दङब्रा रायजोफोर जेसेबां गिदिर पलिटिकेल जाया मानो प्राइम मिनिस्टार जाया मानो बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन मानसियानो जायाथों मानो मिथिंगानि खाथियाव जेबो नङा मिथिबाय मिथिंगायासो खालामदोंलै आं खालामाखै बे मिथिंगायासो मालाय अखा हादों गोसो जाबा सान्दुं दुंदों बेवहाय आंनि आखाइ गैयाब्रा होमबाबो नों दलंफोरखौ मोजां बानायना होनो हायोमोन ना आइला दलंखौ आं जेसेबांखिनि मोजां बानाया मानो बे दलंखौ सौसिनानै दलंनि साजोंबाबो दैया बारायनांगौबा बारायखागोनब्रा मिथिंगाजों रावबो हायाब्रा मा रावबो हाया मिथिंगाया रागा जोंनांगौबा मिथिंगाया जुदि रागा जोंनांगौबा हाजोखौबो गब्र होनो हायोब्रा आंथ' नंखाय एमएलएसोब्रा जाखिनि हायो बेखौ नोंसोरनो होजोबदोंब्रा अब्लाबो हा हुफोरा जोंना गुगाजोब्बाय न'आबो गोदोजोब्बाय दाउ अमायाबो थैजोब्बाय मा जानांगौ जाखो जोंलाय बेखौथ' आं खालामनो होननानै खालामाखैना थेवबो जोंनिफ्राय जाखिनि अनसायनांगौ दं अनसायगोनब्रा धैर्य जाखिनि अनसायनाय होनो हागोन सरकारनिफ्राय होगोनब्रा आंबो दुखु मोनदोंब्रा नाथाय मा खालामनो भगबान जानायमोनब्लासो खेबसे लागैनो दैखौ रानहोजोबनानै नोंसोरनि न'फोरखौबो मोजां खालामगौमोन आं मानसिसोना बेनिखायनो एसे टाइम लायोब्रा आंबो दुखु मोनदों बे दैबाना जानायखौ दा नोंथांमोना माबा मोनसे खस्थ' खालामथ'दो बोरि जायगाफोराव थाहैथ'दो केम्प बानायनानै आंनि मानसिफ्रा थाबैनो अनसुंथाइ हैनो थांगासिनो दङ सिन्था खालामनाङा दे नंमारगौना अनसुंथाइ होफैगोन जोंनो औ बोथोरा मोजां जायागौ माने जेसेबां हायो अनसुंथाइ हैगोन आं नाथाय आं दा बिनि सिगां बिराद मोनसे इम्परटेन्ट खामानियाव थांनो ओंखारदों आसा खालामो नोंथांमोना बुजिगोन आंनि इम्परटेन्टसै रायजोफोरनि इम्परटेन्टखौ गारनानै आरो मा इम्परटेन्ट दंबावो नोंहालाय रायजोफोरा जाया लोङा अखा बांखाजों बेसेबां जुजिदों थानो जायगा गैया मा गैया रायजो राजानि अनगा आरो मा गिदिर खामानि दंबावो नोंहालाय रायजो राजानि खामानियानो जोबनानै थाङालै रायजो राजाफोर आं थाबैनो नोंथांमोननि सेराव नुजाथिफैगोन थांदो नोंथांमोना थांदो खुगायावल' गोदै सिङाव गोब्रा जायाबानो जाबाय आरो नोङो फैगोन बोसोराव भट होनाय नङा जों बिदिबा थौदो बेफोरबायदि पलिटिकेलनि मानसिया जोंनि पाब्लिकफोरनि दुखुखौ बुजिया नुबायना मा होननानै थांखो आं लायनो पाब्लिकफोरनि दुखुखौ बुजिया बबेबा खेत्रआव पलिटिकेलनि मानसिफ्राबो खामानि मावजोबनानै होनो हाजोबाब्रा मिथिंगाजोंखि आं जुजिनो हायो नामाब्रा मिथिंगाखौ आं दसे समनि थाखायल'सो होबथानो हागोन नाथाय मिथिंगाया जुदि रागा जोंनानै बुहुमखौनो गब्र होजोबोबालाय आं मा खालामबावनांगौ जाखोब्रा देलाय बुंलाय बेफोरखौ बादे देलाय आं मा खालामबावनांगौ जाखोब्रा आच्छा दाथ' जों थांनो हाखानाय नंखाला बेनिखायनो आं हेलिकप्टारखौनो नोंनि थाखाय एरेन्ज खालामसै माने जोंनि थाखाय सैथो देलाय हेलिकप्टारनि एरेन्जमेन्ट खालामलाय बेसेबां लागोन भाराफोरखौ सोंहर जागोन सार हेलौ गुवाहाटी एयारपर्ट गंसे प्राइभेट प्लेननि गोनांथि दंमोन मोनगोन ना आच्छा बेसेबां लागोन अके थेंक इउ आच्छा बेसेबां होनखो सार 5 लागोन होननानै बुंदों बा इसेबां बुरजा महाराजा अन्नानै जि खालामदोलै आं उनाव सुख'सिगोन लासैनो आच्छा दे जागोन दे माबा मोनसे बुक खालामदो आइजोंलारि नों सिन्था खालामनाङा आइजोंलारि नोंनि नोमफाया थाबैनो नोंनि थाखाय हेफाजाब लाबोगासिनो दसे समल' नेथ'दो आइ गासैबो थिग जाजोबगोन आइ सोमस्रि नै आं जाग्रा बेसाद लाबोदों मैयानिफ्रायनो नों जेबो जायाखै जादो नाजिबुदां थेंक इउ नाथाय आं जानो गोसो गैया बिदि जायालासेनो थाबा बोरै जानांगौ जाखो जादो दे नङाबा देहाया मोजां थानाय नङा जोंनि आखायाव बारा सम गैलामोन जोंनो ब्लाडखौ थाबैनो नांसिगौमोन आं दासो फन खालामदोंमोन डक्टर फैगासिनो दङनो बिसोर अके गुड नाजिबुदां सन्तला मोना फैगासिनो दङ नामा औ मोनफैसिगोन बिसोरो नों सिन्था खालामनाङा दे माबाफोर जानानै लादो लोगोफोर साइडआव बेकग्राउन्डआव गोबां बायदिसिना खोनागासिनो दङ जानो हागौ नोंसोरो मिस्ट्रिफोरा गोबां खामानि मावगासिनो दङ बेनिखायनो भिडिअखौनो बानायनो हायाखै खाफाल गाज्रि नालाय मोनसेनि उनाव मोनसे जाबाय थायो भिडिअ बानायनो टाइम मोनबाथाय माबा मोनसे जानानै होलायबाय जेब्ला भिडिअ बानायनो टाइम मोना अब्ला एनभाइरनमेन्टआ जि मोजां जायो जेब्ला भिडिअ बानायनो टाइम मोनो अब्ला नायदो टक टक टाक टाक टक टक टाक टाकानो जोबनो रोङा सोमस्रि दे एसेबाबो माबा मोनसे जादो धन्यबादलै
जेबो नङा दे दुखुनि समाव निदानि समाव हेफाजाब होनाया आंनि धोरोमखा नङा होमबा बेखौनोबा रायजोफ्रा बुजिया दा हेलिकप्टार फैनायखौनो बुखिबावसिगोनसो हनै अमा राजा एमएलए मालाय उरांजोंसो बिरगासिनो होननानै माथो खालामबावनोब्रा फोरजाफोरा एमएलए नि दुखु सुखुखौबो मोनथिजोबा जाहैबाय नालाय दे रायजोफ्रा जियानो साना सानथोंसै दोंलारियाल' थाबैनो हाबनांगौ बापावै माथो अखासो हासोबायब्रा हिनजाव गोदानासो उन्दैयाव थिगसे ओंखाम खामनाय जायोमोन नामाब्रा बेनिखायनोथ' हाबायाव थिगसे अखा हाबायलै ओइ थफिराम फैलाय र थांगौ बापावै बापावै बुपावै नङाहाय थफिराम दे मन्त्रफोरा गायनानै होदो मानो मन्त्र गायनांगौ जाखो आंलाय अखा हाबाय थानायखाय मानसिफोरा थांजोब्बाय आरो फुजारिनि न'आबो दैबानाजों बोहैखारलांबायनो बेनिखायनो फुजारियाबो ओंखारलांबाय बिदिसो जाबाय होमबा दालाय मा जाबावनांगौ जाखो दे नेमनि आन्था माबा मोनसे खालामनानै होदो बापावै दालाय मा खालामबावनांगौ जाखोब्रा आं मालाबाबो मन्त्र होननायखौनो मारिफेराखै ओइ नोंसोरबो एसेबो टाइमखौनो मोनाखै नामाब्रा बे दै लोमफुनाय समाव दैलां बोथोराव कि हाबा जायो नालाय गरम बोथोराव बोथोरफोरखौ एसे मोजां नायनानै हाबा जानांगौब्रा दालाय माथो खालामबावनो आरो दे नों मा रोङो बेखौ खालामबानो जाबाय दा आङो अखौनो रोङालै हाबानि सोमोन्दै रावबो बोरायफोर गैला नामाब्रा बापावै माथो सोरगिदिं हिनजाव गोजालै आया उनथिंजायबो आं होआब्रा आंखौ हौवायाव दोना होमबा नों बावदोंसो गलतिसो मिस्टेक आच्छा रावबो गैथारला होमबा अखा बारहुंखा गोसा फैनायखाय थांजोब्बाय बयबो आरो बे हरावलाय सोर थाबाय थानो दे एफा गाज्रि बोथोराव फुजारि बोरायाबो थांबाय दैबाना जादोंनो फुजारिनि गामियावबो न'खौनो बुखारलांबायनो बेनिखायनो थांबाय बेबो बापावै मा जाबावनांगौ जाखोब्रा आं मा होननानै मा खालामबावनांगौ जाखो दालाय बेनिखायनो समाजनि नेमखान्थिफोरखौ सोलोंनानै लानांगौलै सेंग्रा बैसोआवनो माला मायाव खामानियाव नांगौ जायो जेबो तालखौनो मोननाय नङा आं जुदि बर' हारिनि हाबानि नेमखान्थिखौ मिथिनायमोनब्ला सोलोंखानानै लानायमोनब्ला आं दा प्रब्लेम जानाय नङामोन ना मा खालामबावनांगौ जाखोब्रा आफोद थोद देहाय थफेराम गजबबाय थानो बाबाय आं मन्त्रफोरखौ मारिलाबायनानै होदो आरो लेखाफोर लिरनाय दङ खोमा ओमफ्राय हाबाखौ कमप्लिट खालामदो आरो फुजारियाबो माखासे मन्त्रखौ मारिनानै होलांखाबाय आरो बे हाबाया ससे जाफ्रामबाय ससे नांबावगौ आच्छा बे ससेखौ आं बानायनांसिगौ नामा होमबा देहाय थफिराम जि जायो जाथोंसै नोंनो माबा मोनसे खालामदो हा माथो उफायबाव थफिराम फिसा दे नोंनो माबा मोनसे खालामदो बापावै हाबाखौनो दिनैसिम जाफेराखै आं मालायखौसो हाबा खालामनो मोनसिगोन होमबा बोरफोर मोनबाय बायगोन खोमा दे हाबा खालामनानै होदो आच्छा बामोन बोरायालाय मा खालामनानै गालांखोब्रा माखासे नेमखान्थिफोरखौ खालामखाबाय दा जोबथा नेमखान्थि दंबावो आरो हौवा हिनजाव समायखिरा लानाय ना मा होनो आच्छा दे माबाफोर गोरोन्थि जायोब्ला आंखौ गाज्रि मोननाङा दै मालाबाफोर माबा मोनसे खैफोद आफोदाव बेफोरखौनो थाग थुग खालामनानै नियम निथि खालामनांगौ जायो नङा होमबा दे सासेया सासेनो समायखिरा होलायलायदो हौवा गोदाना बुंदो आं नोंखौ अरायबो अनबाय थागोन होननानै आं नोंखौ अरायबो अनबाय थागोन आच्छा दे हिनजाव गोदाना बुंदो आं नोंखौ अराय सिबिबाय थागोन आं नोंखौ अराय सिबिबाय थागोन दुखुआव सुखुआव जेब्लाबो बाहागो लागोन दुखुनि समाव गाबफागोन सुखुनि समाव मिनिगोन होननानै सानैजों समायखिरा लालायदो दे हौवा गोदाना बुंदो समायखिरा होदोब्रा आं जेरै एखे होनांगौ बिदि होनथारनांगौ बिदि नङाना दे अब्लालाय आं नोंनि सुखुआव दुखुआव जेब्लाबो बाहागो लागोन जेब्लाबो अनलायनानै थागोन दे हिनजाव गोदाना बुंदो आंबो जेब्लाबो अनलायनानै थागोन सुखु दुखुखौ रानलायनानै थागोन नोंनि दुखुआव गाबगोन नोंनि सुखुआव मिनिगोन गासिबो नंखाय गासैबो नंखाय सोर जालायखोब्रा नोंलाय आं फालुगय हाजमलानि बयफ्रेन्ड हा मा मोनफैदो नोंलाय मालायनि हाबा जानायावलाय बे हाजमलाया जाय समायखिराखौ दिनै हाबायाव लादों बे समायखिराखौ आंजोंबो लादोंमोन बेनिखायनो मिनिनो ओंखारदों आं हाजमला नों मानो बिदि नैथि फोथाय खेबसो समायखिरा लालायखो आं बिराद दुखु मोनबायना बेनिखायनो दुखुजों रेडिअसो लानानै गिदिङो आं दाना थोद जाम्बा सासे हिनजावनि थाखायनो बेफोरबायदि जायो नामाब्रा मालाय नोंखौ गारनानै हाजमलाया गोदान हौवाजों हाबा जाबाय नोंहाबो बेलेग हिनजाव लानानै हाबा जादोब्रा इसिबां इजि नङालै भाइ इसिबां इजि नङा हिनजाव मोननाया नों मा बुजिनो भाइ नोंहा मालाय हिनजाव मोनखांबाय थोद आंबो हिनजाव मोनाखैलाय आंबो दासिमबो सेंग्रायैनो दं होमबालाय नोंनो हिनजाव मोनाखैबालाय आंखौलाय बोरै बोसोन होखो नों ओइ फालगय मा हाबायाव फैनानै डिस्टार्ब खालामो नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैया होनबायना आयौ बाला आं सिनेमानि सिङावसो माबा टिभि सिरियालनि सिङावसो हाबनानै दङ ना मा जाखो दे मालाय हौवा हिनजाव हाबा जानायाव एक्स बयफ्रेन्डआ नुजाफैलायनाय आयु बाला माबालनि आयु बाला जादों हो नोंसो आंनि खाथियाव थानानै दावराव खालामनाङा नोंसो दावराव खालामदों मिथिबाय आं दावराव खालामाखै नोंसो आयु बाला होनगासिनो आच्छा दे बेफोरखौ बाद होदो दे हाबाया जोब्बाय सानैबो हौवा हिनजाव जाबाय नोंसोरो गाबोननिफ्राय माने दिनैनिफ्राय दानिफ्राय समाजनि नोजोराव नोंसोर सानैया हौवा आरो हिनजाव माने बिसि आरो फिसाय आंलाय नोंलाय मा नों लामानि दावबायारि रेडिअ फाग्ला रेडिअ लायै लायै गिदिंग्रा दे खबरसे आंजों ओंखाम जाफाबानो जाबाय हाबानि मुङाव ना मा होनो माथो खालामबावनो गार्लफ्रेन्डजों गारजाबाय आच्छा दे हिनजाव गोदाननि हौवा गोदाननि
सोमस्रि ओंखामखौ जायाबाबो नैबे बन बिस्कुटखौ जानो साजों जा नङाबा देहाया नोंनाबो गाज्रि जागोन सोमस्रि नो आं नोंनि थाखाय लाल साहा बानायब्रबनो होदों दखानिखौ लोंदो नाजिबोदां नों थारैनो जोबोद अनसुला नाथाय आं जेबो जानो गोसो गैया नाजिबोदां जेब्लासिम आइजेंलारिनि देहाया मोजाङाव फैया आरो सन्थला अमा राजामोना मोनफैया आं अब्लासिम जेबो जाया नाजिबोदां बिदि नङालै सोमस्रि जों थासारिजों जुजिनो थाखाय गावनि देहाखौबो स्ट्रं लाखिनांगौ नङाबा जों बोरै थासारिजों जुजिनो नो एसेबाबो साहाखौ लों नो लों शामसि डक्टरालाय डक्टर बाबु आं मानसिखौ लानानै फैबायमोनलाय डक्टर बाबु सन्थला शामसि सिन्था खालामनाङा आं अमा राजाखौ लाबोबाय अमा राजा थेंक इउ स' माच थोद फाग्लि मानि थेंकिउ बिलाय थेंकिउ होनथानो गोसो दङब्ला दायो होनदोब्रा आं मानसिखौ हेल्प खालामगोन दै बोरो डाक्टरा लिंहर आच्छा मानसिया फैबायना फैबाय डक्टर बाबु नै बेनो अ माथो बेलाय एमएलए अमा राजा नोंथांसो डक्टर बाबु दे प्लिज आंनि फिसाजोखौ थाबैनो फाहामदो आच्छा दे फै नोंथां अके सन्थला नोंनि बे गोहोखौ नुनानै नोंखौ आं बिराद प्राउड खालामबाय थारैनो नों सासे गोहोगोरा मानसि आं जोबोद दुखु मोनदोंलै जोंलारि आइखौ बिदि नुनानै नि सासेल' फिसाजो सन्थला गासिबो मोजां जाजोबगोन दे गासिबो इसोरनि सायाव फोथायनाय लाखि जोंनि न'आवल' मानो दुखु जाबाय थायोलै शामसि आंबो मिथियाहाय जोंहानावल' मानो दुखु जाबाय थायो आइ जोंलारिया थाबैनो हामथोंसै हे इसोर सन्थला बांद्राय दा हगार सार आइ जोंलारिया जोंनि जिउआव फैफिनगोन प्लिज सन्थला बांद्राय गोसोखौ दा हगार